हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव खावलाब्ला फैलायबाय आरोखि। ओमफ्रायहाय नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ, नङा होमबा? जिथुनाखि जोंहा बेवहाय खोरोमदाव खदाल ब्रह्म होनोब्ला जों बयबो मिथिखायो, एक बर'नि सर्ट भिडिअनि कमेडियान एक्टर आरोखि। बिथाङा नोंथांमोना बयबो सिनायखायो आरो बयबो नुखायो, बयबो मिथिखायो आरोखि, नङा होमब्ला? बिथाङा जिथुनाखि आनकुंस्था ना अनकुंस्था बर' बिथाङा जेननायनि थांबाय जेन'बा कम्पिटिसनाव आरोना। दा बिनि गेजेरावहाय बिथाङा दुखु मोननानैसो लिरखो ना खदाल बोरायजों जावनो होननानैसो जावखो, बेखौ जों आङो मिन्थिला आरोखि। दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो होननानै फैदों। आरो बेनो आरो गोबां मानसिफ्रा बुंदों, गोबाङा गोबां बुंदों, गोबाङा बुंदों जि अनकुंस्था बर'आ मा होनो रायजो राजानि साव मोननानै जेनबाय। आरो सोरबाया बुंदों बिदिनो एक्सट्रा एक्सट्रा एकदम बायदिसिना बुंदों। सोरबा सोरबा बुंदों गाज्रि गाज्रि, सोरबा सोरबा बुंदों बयनिबो साव मोननानै बियो जेनबाय। आरो बाहागिफोर बाहायफोर, आं बेखौ बुंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानो, जिनाखि जेननाय देरहानाया खेलायाव थाखायो। सोबो गासिबो खेलायावनो जेननाय देरहानाय थाखायो, नङा होमबा? जेननाय देरहानाया गैयाब्लालाय बोरैथो खेल जानो? नैफोरबायदि आरोखि आंनि साननायाव। दा माथो बुंबावनो, नङा होमब्ला? दिनैनि दिनाव गोबां बिथांमोनखौ गोदोनिफ्रायनो बयबो सापर्ट होबोदोंमोन, सापर्ट होयोमोन, बर'नि नाम लाखिदों, बर'खौ जौगाहोनो हाथों होननानै जों बयबो पाब्लिकफोरा सापर्ट खालामो, नङा होमबा? नाथाय गोबां मानसिफ्रानो गोबाङानो दिनैनि दिनाव बर'फोरखौ मा खालामलाङो, बेफोरबायदि गिदिर गोलाव जालांबा, चेम्पियन जालांब्ला, मुंदांखा जालांबा, गावनि नाम खामायनो हाबा, रां एसे एनै आरजिलांनो हायोब्ला मा खालामलाङो, बर'खौ जोगारनानै गुबुन जाथिजों हाबा जालांनायखौ जों गोबां नुखाबाय। आरो नामल' लानो दाबाखि आरोखि, दा मा होनो नामल' लानो माबा गोनांथि गैला आरो, जों बयबो मिथिखायो। स' लोगोफोर, दिनैनि दिनाव खोरोमदाव खदाल ब्रह्म, बर'नि सर्ट भिडिअ बानायग्रा कमेडियान एक्टर, बिथाङा लिरदों जाबाय। नोंथांमोना नोंथांनि स्क्रिनाव नायब्लानो जाबाय आरोखि। खोरोमदाव खदाल ब्रह्म, जेननायखौ मोजांसो मोनदों आं, आनकुस्ताखौ बे जेननायाव बर' रायजो राजाफोरनि सावसो, मानोना गोबां बर'फोरा नोंखौ गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिदों, सोरजोंबा गाज्रि बुंजानाय माने साव नांनाय आरो मोजां बुंजानाय माने बोर मोननाय। टाइटेलखौ सोलायदो, उनकुंस्था शर्मा बरा नङाबा कलिता लादो। बर'फोरा बर'नि बोर मोनब्ला माब्लाबाबो देरहाया, हारसा हौवा लाग्रा होनबाथाय सैथारा आं होननानै बिथाङा खदाल ब्रह्म खोरोमदाव बिथाङा बेफोरबायदि राव बुंदों आरोखि। दा बिथांनि बुंनायाबो गाज्रिद्रायबो नङा, मोजांद्रायबो नङा, बेफोरबायदि आरोखि। दा माथो बुंबावनो लोगोफोर, नङा होमब्ला? दिनैनि दिनाव जों बयबो गावजों गाव सापर्ट होलायो, बर'नि नाम लाखिदों, बर'खौ जौगालांहोनो हाथों होननानै जों बयबो सापर्ट होलायो। नाथाय दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि मा होनो खालामलांबाय। दिनैनि दिनावहाय बैफोरबायदि गावजों गाव नेवसिलांबाय, जोगारलांबाय, बेफोरबायदि जायो आरोखि। लोगोफोर, दिनै जोबोद गोबां बर'फ्रा दुखु मोनदों, गोबां बर'फ्रा बेफोरबायदिनो साव होदों, बेफोरबायदि जाहैबाय आरोखि। दा जेननाय देरहानायनि थाखाय मोनसे खेलाव दा थिग जेननायखायसो बैफोरबायदि जाहैबाय, देरहानायबा मा जागौमोन हो? बेफोरबायदि जाहैबाय आरोखि। दा माथो होनबावनो, जोंनि गेजेराव बिथांमोना गावसोरनो गावसिनि दुसि जानाय बा गावसोरनि खामानिखौ, बखिजानाय खामानिखौ गावसोरनो बेफोरबायदि मावनानै लाबायब्ला दा थिग बेफोरबायदिनो आरो जाहैबाय आरोखि। दा आरो बेनो ससियेल मिडियायावहाय गोबां निउस पार्टेलफ्राव बुंदों, उनफुंस्था बर'खौहाय सापर्ट हो बा सापर्ट होगोन होआ होननानै गोबां ससियेल मिडियाफ्राव शेयार खालामनाय बा पस्ट खालामनाय बा भिडिअ बेबायदि हगारनायखौ नुदों नालाय। दा बिनि गेजेरावहाय गोबाङाथ' दुखु मोनखागोन, मानो सापर्ट होनो, नङा होमबा? दिनैनि दिनाव बैयो बर' जानानै बर'खौनो बा गाव एसे गाव आथिङाव गसंनो हानानै गाव मा होनगोन, बर'खौ दिनै जोगारलांबाय, बर'खौ नेवसिलांबाय, बर'खौ लाजि फोनांबाय, नङा होमबा? दा बेफोरबायदिनि थाखाय बर'फ्रा, गोबां बर'फ्रा दुखु मोनदों। गोबां बर'फ्रा दिनैनि दिनाव रागा जोंदों, मानो बर' सेंग्रा गैयामोन नामा बा माबा बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे खममोन नामा? गुबुन जाथिखौ लानायनि थाखाय गोबां दुखु मोनदों। आरो दा दिनैनि दिनाव बयजोंबो बुंजानांगौ गोनां जाबाय बा बयजोंबो सोंखारि जानांगौ गोनां जाहैबाय आरो अनसुंस्था बर'आ। आरो बेल' नङा, गोबां जोंनि गेजेरावहाय बेफोरबायदिनो गुबुन जाथिजों बा गुबुन हौवाफोरजों हाबा जानाय आरो बेनो बिनि गेजेराव आरो गोबां दंबावो, नङा होमबा? ओरैनो पाब्लिक सोरबा बांगालजों, सोरबा जुंगालजों हाबा जाबाय, मालाबा मालाबानि समाव गारजाबाय, मालाबानि समावहाय बेफोरबायदिनो बुथार जाखुमाबाय, बेफोरबायदि गोबां दं आरोखि। दा बेखौनो जोबनायाव आं बुंनो सानो, जोंनि माखासे जिथुनाखि दायो दङ, सोरबा सोरजोंबा मोजां मोनलायनाय गुबुन जाथिजों, बेफोरबायदिखौ गार आरोखि। मानो होनबा बर'जों अनसायजानायखौ मोननाय नङा, मालाबा समाव बर'नि हेफाजाब मोननाय नङा बर' रायजो राजानि। मानोना नोंथाङा बर'खौ नेवसियोब्ला बा बर'जों बर'सो अनलायखायो, नङा होमबा? दिनैनि दिनाव नोङो गुबुन जाथिजों थांबाय, एगजामपोल, गुबुन जाथिखौ हाबा लाहैबाय, नोंनो माबा मोनसे मदद नांगौब्ला नोङो मालाबाबो रायजोनिफ्राय मदद मोननाय नङा, बैफोरबायदि जायो आरोखि। दा दुखु मोननानै लाब गैया, बास आंखौ गाज्रि मोननानै लाब गैया। दिनैनि दिनाव बै मानसिया मानो बेफोरबायदि बुंनो मोनदों होननानै जोङो गोबां गोदोनिफ्राय नुबोयो, सोरबा बर' आइजो बा बर' सिख्लाया दिनै माबा मोनसे खेला दुलाफ्राव जौगादोंबा बा सोरनोबा माबा मोनसे डेन्सारफ्राव भटनि गोनांथि जादोंब्ला जोंनि गोबां गिदिर गोलाव सारमोना हो मोनसे गिदिर गिदिर आफादफोरा दिनैनि दिनाव गोबां सापर्ट होबोबाय गोदोनिफ्रायनो। नाथाय बैफोरबायदिखौ रायजो राजाखौनो थगायनानै बा रायजो राजाखौ मेगनाव हाद्रि सारनानै, रायजो राजाखौ मुगैनानै, रायजो राजानि सापर्ट मोननानै गोजौआव थांबाय। नाथाय बैयो मा खालामहैखो? जोबनायावहाय गुबुन जाथिजों हाबा जाहैनाय बा गुबुन जाथिखौ लाहैनाय गोबां दङ, नङा होमबा? बुंलायनो नाङा, खामफ्लाय गंसेयाव जिराय, नामल' दाखारि जाहैबाय आरोखि। स' लोगोफोर, आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला। जोंहा गोबां बयबो मिथिखाबाय बा अनसुंथा बर'आ जेनबाय, बेफोरबायदि जाहैबाय आरोखि ना। स' लोगोफोर, बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। आरो नोंथांनि चेनेलाव गोदान बावना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेफोरबायदिनो नेनानै थादो आंनि नेक्स्ट भिडिअफोरखौ। Thank you so much for watching my video. Love you all. Bye bye.